Very good morning. Beleno ay phung kaham tini yang Facebook live ma phaipika tam ni male baskang ni 2 tarigo sini গণতন্ত্র রাজধানী চংমারিনি গণদেবতা যে সোনব বদনাই কোন রেজাল্ট ফাইনাই ও রেজাল্টনি বাগै जों नायसंलायजाक बनि बागै बिशेष खायनो आं बिसोरनि दफानि वारियर्स तिप्रा मथानि वारियर्स ताइ बिसोरनि दफानि दाखबताय बुखुक सोंनो आं पहिलानो तिप्रा मथा ताइ थांसा ताइ बुबाग्रा ताइ हानि दफानि बरक ngैनाय नरनो पहिलानो आं खाने हामजांमा ताइ चिबाय याफारो जों बोसगांनो 2 तारिख तिप्रा मथा जों गभर्नमेंट जों फर्म खायनाय आबो निश्चित दोंखा आत्ताय गायसा कक आं सानानि मुसुङो तिप्रा मथाङा गायसा खुब डिसिप्लिनारि ओइ मथा चबा खायनाय सिनि बुबाग्रानि बिसिंतै बनि बागै आं आनि दफानि जत वारिस दंनो जे कुनु जागा जों पासंनाय आबोथ' निश्चित हायबोनो जों भाइलेन्स ता खायदि कारण जों दिनै सालसानि बागै जों दिनै आरो दफानि सामं खायनाय बागै फाया जों दफानि शुधु बोसगाङाव जों जे मानथाय मानमान आबो सिमिया सिनि दफानो जों नेक्स्ट जेनेरेशन जों दाबो 3rd 4th 5th जेनेरेशन पर्यन्त जों सामं खाय थानो नांनाय बरनो जों तेव बोसगाङाव सिनि उकलगो जे तेव जेनेरेशन फायनाय रंनो तेव काहामके अ हायुङो अ भारतबर्षनि अ पृथ्वीनि बरक सिनि नाय जातके जों कालांनानि बागैनाय जों दिनै वानसुगै सामं खाय नांनाय राजनीति केबो खायगा CPM खायगा कांग्रेस खायगा BJP खायगा सिनि तिप्रासानि बिसिंगो आं सानानि मुसुंगो फायदि जों तिप्रा मथा निश्चित सरकार गठन खायनाय बनि बागै दाबो गुजारा लामा खराय तंनाय विभिन्न राजनीतिक तर्जनाय ताखकताय बुखुकसं जों तिप्रा मथा बिलाइखौनो डिसिप्लिन तैनाय जों अ संगठन खाजाक जों केबो बाय आनि वारिस रंनो सिनि वारिस रंनो आं सानानि मुसुंगो सिनि दफानि बर रंनो কোনো জায়গাও ভাইলেন্স তা খাইদি কেবে কক বাংলানি দরকার করে जों तिप्रा मथानो खोप्लायनाय तिप्रा मथा सारा कोनो गभर्नमेंट त्रिपुरा राज्य चाइमे आबो निश्चित बनि बागै सिनि मान थाइनो जों नानानि बागैनाय जों प्रस्तुत दंदि 2 तारिखआव फुं 80 सिरिनो सिनि काउंटिं सेंटर हिमदि 5 तानि बिसिङनो सारा त्रिपुरा राज्य जत जागा जे काउंटिं दङ आ काउंटिं सेंटर फुंनि 5 ता ठीक 5 तानि बिसिङनो जों आरो सगिदि सिनि चलेम केन्द्रबो जों निश्चित पास सिनि सुबुत देबर्मा हेको दाखातुं जों 2 तारिखनि 1 तारिखनि हरनो आरो 50 ता गारि तंगैनाय ताइ फुङो 5 तानि बिसिङ आरो ताइ बाकी गारि सगैनाय अमायगा जों प्रस्तुति नानाय ताइ बनि बागै जों लास्ट फाइट लास्ट चबाव जों केबनो क्रिया केबनो लासिया सिनि मान थाइनो तौलाया बागै सिङो काउन्टिंगो जों जे नांसाक जों चबा खालिनाय बनि बागै भाइलेन्स ताखायदि निजिनि तिप्रासा जारा बुसिया BJP कांग्रेस CPM खायनाय जों बरबाय कोन भाइलेन्स खायन कोन दरगार करै बरबाय सिनि दफानि बरक सालसा बरक तिनि बुसिया सालसा बरक मा बुसिनाय बनि बागै जों कोनो जागा फाना एकटा फाना कोनो भाइलेन्स खायनानि दरगार करै तिप्रा मथा सरासरि जों सरकार गठन खायनानि थाङै दङ सिनि बुबाग्रानि नेतृत्वे बनि बागै जों केबो कक बांना नांगिया केबो हामे साना नांगिया केबो वालाय सुक्लाय इंनानि नांगिया अमो एकदम कॉन्फिडेंसली नरक पुइतो नारक दे त्रिपुरा मथा सरकार गवर्नमेंट फॉर्म खायनाय एकदम कॉन्फिडेंसली आई एम सेइंग काजी कक बनि बागै जों केबो भाइलेंस इंनानि दरगार करै बनि बागै 2 तारिखनि सिगां 1 तारिखनि बिसिङनो जों सजाग तंदि थांसा तंदि जों सिनि अ मान थाइनो जों गुबैनो जों दै फायनानै अ गणतन्त्रनि जे सिनि गणभूतार जे गणदेवता सुनो जे बुट खाय रहर माने आबसिनि आत्मविश्वास दङ सिनि बरक तामो सिनि बुबाग्रा तिनि सारा त्रिपुरा राज्यव जेबाबो पिस एन्ड हार्मोनी जे काहाम नाय तङ माने तक वानसा तकसा थुरुपसा जतन सुनो बुट दुखा आ बाक्स गरि माने न जों ठीक नाय सिनि सर्टिफिकेट पास गाने सर्टिफिकेट तिप्रा मथा पास गाने सर्टिफिकेट तुबु साक पर्यन्त जों आरनि कुतुलिया नां खांगा जों आदिरे जों चबा खायनाय चबा कतर खायनाय जों गणतन्त्रनि चबा खायनाय जों केबनो बय केबनो तगै जों चबा खायगला बनि बागै खाजानि तखक ताखक ताइ बुखुक सं 2 तारिख
তাই 1 তারিখनि बिसों जों प्रस्तुत तंदि 2 तारिख तो जों तंनाय न 1 तारिख न जों पूरा अलर्ट तंदि सिनि जे एरिया ने जत एरिया ने सिनि जे बरक तंग माने जतन जों काउंटिंग को थांगैनाय सिनि ए जे चंगमारिनि जे राइड तैनाय जों जे गणदेवतर बुदि रह माने आ काउन न जों तै फायनाय तिबारा मथा कप्लायिं तै फायनाय बन बागे न लगिर दे हासिको जों लास्ट सभा न सिनि लास्ट सभा ठीक न जों दफानि मानथायनो नानान बागे सिनि लास्ट सभा मानथाय मानमानि परे सिनो मानथाय जों मानसिनि निचिन 100% मानमानि परे जों ताइ दुटा जेनारेशन दङ अ हावा जों बरङ काहाम करंग बरङ तै दुलिने जों लं टाइम बागे लं जीबी तो बागे सिनि बरङ जुगे जुग बागे जों दफाना लराय खाय खालांनाय जों आबा फुनु खालांना नांनाय बन बागे जों कुनो दिनो जों भाइलेंस ता खायदि थांसाके तंदि सजाग तंदि जों निश्चित तिपारामता सरकार गठन खायका बेलायने हामबाय 2 तारिख जतन मालायने सारिगो हायनाय फेसबुक लाइभ फाइफिनाय खुलुमबा।